हेलो गाइस आंनि बिआर यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय थाबाय आङो उरुपनि बार्थडे जाफैदों जोङो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोफोर बेबायदिनो आंनि गोदान भिडिअखौ थाबैनो नोंथांमोना मोनहैनाय बायदि ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप aku mau wadah di sana. ओम सद्गुरु नमः Hadir dia. Ibadah lah. Ibadah.